ओइ राजु कर'ना भेक्सिन होनो फैयोनो एसे थाब थांनानै थुजानानै फैबा माथो जायो खोनाबाय थांसैलाय थांसै ओंखारबाय फंसे खोथाखौनो जावले जावले बुंबाय थायो खोनासंनो बारुरु आरो माक्सा गानलांला लाबायलै नै लाबाय गांबेसे हाब आरो मा गांबेसे सासे मानसिलाय गांसे लाबाय आरो गांबेसेथो लानांगौ गांसेया जायो नामा गांनै गाननानै थां बावनो गाननानै थां मिथिया नामा दा गांनै गाननांगौखौ आं फाग्ला जासिगोन दे बे मानसिजों नैबे हस्पिटालनि नैबे जिनि बायनाय जाबाय दा माथो बिदिसो गाननांगौ दा आरो नै मोजाङै खोनासंखा बे मानसि थुबुर थुबुराव थादेरनो नाङा कर'ना भाइरासआ ओरैनो बारानिफ्राय बारा जाबोबाय एसे गोजान गोजान था मोनथिबाय गांसेखौनो गाननो बे मानसि आरो बाव गांनै गांनै गाना माथो आं गोदो मोसौफ्रासो गाननाङोमोन दा मानसियानो गाननांबाय गेम गेलेनि सुने बारा जाया सोर जायो थांफा आं साब्रै साबाल' नादोंलै साब्रै साबानिल' ओइ नोंसोर कर'नाखौ मिथिगोना मिथिया सोर कर'ना सोरनि फिसाजो दैट बुरबक बेबायदि जमा जमा थानाङालै कर'ना बारदेरो खामानि गैयाबा न' सिंफ्राव थानो हाया दलद हाबसोनानै आरो बे मास्कफोरखौलाय माथो गानाखै मास्क गाननांगौ मास्क बे खुगायाव गानग्राया समायथ' नोंखौ बिदि लेक्सार होनो मास्टार बायदि नुखायो नुमारो दा बेबायदि खोथाया बिदि लेक्सार होनायावल' सोलिखायोलै मानिनायाथ' राव फाग्लाबो मानिखाया होद बे फाग्ला बे कर'नाखौ सोर मारिनोब्रा बे कर'नायालाय जोना जोला जाखो फाग्ला थांसै थांलाय जानोलै बेखौ डाक्टारफोरनाव सोंनांसिगोन आइया मा फाग्ला बिफां सायाव गाखोलाबायगो सान्दुं गोसायावलाय ओइ ओंखार गोलैगोन थोद ओंखारालै आंसो गाखोदों बेखौ ओइ बाबु ओरैनो हरबाय था फाग्ला बोरैबा गोलैनांगौबा बिमा बिफाजों दामजाथारगोनलै नोङो ओइ फाग्ला दिनै कर'ना भेक्सिन थुनो फैगोन ना बेखायनो गथ'फोरखौ बिफाङाव गाखोदोंब्रा आरो पुलिस फैयोब्ला जोंहा खारनांगोन ना आरो हारसिं फैबाथ' दामना हरनोसै दा थुजाखालै गावसोरबा थुजाया मालायखौबा थुयो फैथोंल'ब्रा फैनांगौबा सालाफोरखौ गावसोरखौनो खिथु थुना हरनांगौ ना मा बुङो औ दे एबार खनसेल' फैबावदो दे खेबनै गोजोनथार जारलासो जागोनलै बे थुजाखांबायमोन थुजानायाथ' आं हले नों बुंनायखायसो थुजाबायलै खिन्थु ओमफ्राय माथो खेबनै थुजाथारनांगौनो औ खननैखा आंथ' दिनैजों खननै जाबावबायसो नंगौना होद आंबो एबार खेबनै थुजाखांबाथाय गोसोबादि बेरायनोसै आलासि जाद्लाहैनोसै आरो मास्कबो गानला आं बानाया हामखाथारला थोद बिदि नङाब्रा कर'ना भेक्सिन थुखांनायनि उनावबाबो मास्कखौ गाननांगौ आरो साफा थानांगौ आरो खामानि गैया गारा जानला मोनला बेरायनो नाङा ए नंगौ नामा आंलाय बेखौनो कर'ना भेक्सिन लाबा मास्क गाननांगौसो सानबायमोनलै आखाइखौ एसे सानाय मोनदों औ मोनखायो दिनैसो फार्स्ट थुजादों नालाय नोङो बेयाव मा जादों ओरै फैथ' बेफोर मा जादों सोरखौ होसोलाबायदों
माबा जों गामियाव कर'ना भाइरासनि भेक्सिन थुनो फैदोंमोन होसोना हरबाय जों ए मा फाग्ला मानसिलै नोंसोरो जोंहा हस्पिटालाव थांबोलायनानै थुजाहैदों नोंसोरा गामियाव फैनायखौ होसोलाबायदोंसो थुजानो नोंसोर थुजादों आरो औ जों सानैबो थुजाना फैबायथ' थैखाबायलै सेस नोंसोरो मानो जेनेबा आइया नोंसोर मिथियाखै बोसोरैल' जोरगोन भेक्सिन थुजाग्राफ्रा सोर बुङा सोर बुङा आइया खेला नङा गथ' मोननो रोंबो जां नोंसोरो आरो बे सामुस खुरियानो मोदोमाव सिथाबलाबायनायखौ मिथियाखै नोंसोरो नों जे दा बुंदों बियो बहा लिरनाय दं बहा फोरमान दं आंनो दिन्थिनो हागोन ना औ बहा लिरनाय दं हारे मा लिरनाय जायनो थुजायो बेनो लोमजाना थैनो नोंसोर दिनै थुजादोंथ' नाय नोंसोरो गाबोन मा जागोन बेफोरबायदि खोनानाय बाथ्राखौ मानो फोथायब्रा बेफोर जाबाय उरा बाथ्रासो ए उरा बाथ्रासो होनदों जोंना बोराया दहाय ब्रा ब्रा थिनदोंमोन आंथ' थुजाया सोलाबाखै ए माइथ' फाग्ला मानसिलै बे बोरो एसे मोजां नायस्राना लाखानो गोथाङाव नायनाया आलादा जायोना थैबा नायनायासो थागोन होद फाग्ला मा सुनि सुनि राव बुंलाबायोब्रा हरफ्राव मोजां थाल लाना उन्दुलै गिगौमानि गगौ हाय खोनानाय बाथ्राखौनो बानसालाबाय थायो गावहाथ' मार्क्सआनो गैया हनै बेफोरबायदिनि थाखायनोथ' कर'ना बारदेरो सन्देरो ह मिजिं थांसै बिमा गामसा लाबोलाय गामसा दुगैनां र' लांगौ दहाय थांनायावसो दुगैनानै थांथारदों नोङो आरो दानो फैग्रोमोन ना दुगैबावसो दसे थाथ'बानो जायोमोन ना इस बिमा बाहेरायाव थांबाय गादेर गुदेर जाबोबाय दुगैस्रां लोबस्रांसो न'आव हाबनांगौलै बिमा नोंल' न'आव हारसिं साफा थानानै मा जानो गुबुनफोर थायाबालाय बेफोरखौथ' गावजों गाव फोरोंलायनांगौलै बिमा आंखौ नुबा गुबुनाबो सोलोंगोन ना सोलोङा माथो मिनिगोनसो मानसिफ्रा जाम्बा जाबाय होनना मिनिथों मिनिबाय थाथों जेब्लानाखि बारानिफ्राय बारा जागोन बेमार आजारा अब्लासो मिथिगोन थुजाबोआखै नामा थुजाबोबायलै खामानि गैया हिन्जाव मोनाफ्रा मा दानो थैनो गोसो गैया माथो आं बेलाय मा मास्क गाननाय जाखो थांनाय समाव गांनै गानलांबाय फैनाय समाव गांसेल' बेबो खखाबावसो गानदों मा गाननाय जाखो बेलाय है दहाय गय जानायाव थुदोंमोन आं बेयावनो गानफिनबावदों मा बावनो जेरावखि थाङा खुगा गन्थं खोबनानै था बुंबाय आङो बुंबाबो जाया खखाबावसो गानग्रा जाबाय आरो नायदो बाहेरानिफ्राय फैनाय लोगो लोगो आथिं आखाइ सुनांगौ बेफोरखौ मानो बुजिया माबा न'आवसो डाइरेक्ट थ्रोब हाबग्रोबाय बेफोरबायदिनो कर'ना जायाब्ला हा सोरनाव जानो देहाखौ मा दुरबलनिफ्राय दुरबलसिनसो मोनबाय थाखोब्रा आंलाय लोमजाखोसो ना माखोसोथाय डक्टरनावबो देखायजाया दानो कर'नासो होनना बुंलायगोन थांजानाय नङा डक्टरनावबो ओइ सना ओइ थना जोंहा गाबोन क'क्राझाराव थांनो क'क्राझार मा लायनो ओरैनो बेरायनो थांनोसैब्रा न'आवलाय माथो खालामबाय थानो बरिंनो क्लासबो गैया टिउसनबो गैया है बे गोनांथार आर्जेन्ट खामानि नङाबा न'निफ्राय बाहेरायाव दा ओंखारनायखौ मिथियाखै नोङो आरो माबा बेरायनोसो होनबावदों बेहा मानसिफ्रा कर'नाखौ गिनानै न'निफ्राय ओंखारा बेफोरबायदिनाव कर'ना जाया सोरनाव कर'ना जानोलै है मा कर'ना बेलाय नों नुदों कर'नाखौ गोजाना गोथां मानसि जाम्बायासो गियो मेरला मानसिफोरा मालाय बेरायगासिनो दं ओइ देखौ मानसिफ्रा कर'नाजों थैगासिनो बेहा माबा गोजा गोथांसो सोंबावदों गिगौ माने गगौनोलै आं थाङालै आंखौ ओरैनोबा रेस्ट लानो थिनदों आंहा कर'ना भेक्सिन लादों मा नों कर'ना भेक्सिन थुजादों सेस नोंखौ लानायनिफ्राय लायैआनो साबसिनसै आं मानो आरो कर'ना भेक्सिन लाग्रा मानसिफ्रा बोसोरनैल' जोरोबा मा आं नोंखौ लानानै रान्दि जानोसै आरो गथ'बो मोनबावाबा आं नोंखौ लानानै मा लाब मा बोसोरनैब्रा सोर होना बहा लिरनाय दं गोदाव सोराव खोनानाय बाथ्राफोरखौ बुंला हरगोन बहाय दोनदो आंहा टेनसन जायो दोनदो आरो फनखौ दानलायबावदोंसो बे फाग्लाया
नंमारगौसो नामाब्रा थैमारगोनसो नामा माथो बयबो बुंलाबायथारबाय नङाबाबोथ' एथ' मानसिफ्रा बिदि बुंलाबायनाय नङाना होद आंना भेक्सिन लानाया मोजां जाखोना गाज्रि जाखोलै र' बे आदा कमलनाव फन बुहरनां हेल' हेलौ बाजै आदायालाय नै लोमजाना उन्दुनानैसो दङ लोमजादों औ लोमजादों नंथारमारगौसो बे फाग्ला राजु बुंनाया दाना साला गावबो थैगोन आंबो थैगोन साला ओंखायनोसो देहाखौ गरम गरमबाय थादोंलै आङो आं मा फाग्लानि बिनि खोथा लानानै भेक्सिन लायामोनलै आङो जानाय नंलालै हेलौ मा मा सानदोंमोन मा जाखोलै आदै बोरैथो बिदि जास्लाबखो मा बुंबावनो आदै गावबो अख्राखामोन खोथाखौ मानिया मोनायाव एसे बोरैबा मोनदों होननानै हस्पिटालाव हाखु दाखु लांदोंमोन लामायावनो आदै हास्लाबासै मारैथो बिदि जाब्रबखो एथ' मोजां मानसियालाय मैया सानावसो मोजांमोन फिसाया हठात मा जाब्रबखो कर'ना भेक्सिनसो थुजाहैदोंमोन फिसाया बिफा थिनहरनायखाय बेनोलै बेनो होनबा कर'ना भेक्सिन लाबाथाय थाखाया बेजोंनो लावदों बे बेफोरबायदि गाज्रि बुस्थुखौ मानो थुजानांगौब्रा जोंफोरनाव सोंबानो जायो सरकारनि मानसि खमायनायनि फर्मुलासोथ' बियो र' बिदि बुंलाबायबा जानाय नङा मैया राजा बबे समाव भेक्सिन थुजानो थाङामोन बेथ' मैया थुजाहैयाखै बेथ' मैया थुजाहैयाखैथ' जोंथ' बेखौ मैया बे कर'ना भेक्सिन थुग्राफोरखौ होसोनायाव होसोफानायसो नुदों बेलाय बैसोरनो दंमोनथ' नंगौ नंनाया मैया राजुआ जोंजोंसो दंफायोमोन बे थुजाहैखाथाराखै हाब बिदिबा बियो आंखौ थगायफैदोंसो आंहा बेखौनो भेक्सिन थुजानानैसो जादों होननानै सानगासिनो दङमोन एबारनि आंनि नैथि कर'ना भेक्सिन लानांगौआ माब्लामोनब्रा